लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन। प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जेब्लासिम आं बड'लेण्ड मोना अब्लासिम आं बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थागोन, सोमावसारबाय थागोन होननानै बुंदोंमोन। आंनाव गारि गिदिर गाखोनायनि सिमां गैया, CEM जानायनि सिमां गैया होननानै बुंदोंमोन। बिथाङा दिनैनि दिनाव बबाव थांखो? वेयर इज इउर बड'लेण्ड प्रमद बर' नोंथां? दिनैनि दिनाव नोङो पाब्लिकनो क्लियार होनांगौ प्रमद बर' नोंथां। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआर खालामनानै रायजो राजाफोरखौ थगायबाय, रायजो राजाफोर बुजिबाय। आरो दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिखौ जोबथा थगायबाय। आरो प्रमद बर'नाव जोङो दा सोंनांगौ रायजो राजाफोर, नोंथाङा बुंदोंमोन सिगां माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थानायाव जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया, आं CEM जाया होननानै बुंदोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा होनांगौ। आंल' सोङाखै, समग्र बर' रायजो राजाफ्रा सोंदों प्रमद बर' नोंथाङा बुंदोंमोन जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैसिम माने मोननै एकर्ड जानानै थांबाय। बे मोननै एकर्ड जानानै थांनायावबो दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिफोरनि गांनाय उखैनाय जेसेबां बर' हारिफोरनि थामोन्था रैखाथिनि थाखाय जोङो खामानि मावदोंमोन, नाथाय थेवबो जों थोजासे मोनाखै होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। दिनैनि दिनाव नोंनि BTR एग्रिमेन्ट खालामनानै दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय थांनानै थानायनि जिखिनि रैखाथि मोननांगौ मोन्थाय दंमोन, दिनैनि दिनाव प्रमद बर'फोर नोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ वेयर इज इउर बड'लेण्ड प्रमद बर'? नोंथाङा बिदि थगायनाङामोन। इउ आर वान अफ द ग्रेटेस्ट लायार इन BTC प्रमद बर'। माथो खोन्थायाखैब्रा प्रमद बर' नोंथां? बिफर BTR एकर्ड जायैनि सिगां नोंलाय मानोथो जोंनि जाम्बा जाम्बि जेसेबां इडुकेटेड एन्ड आनइडुकेटेड मानसिफोर दं बिथांमोननो नोङो मानो खोन्थायाखै? प्रमद बर' बड'लेण्ड मोना होननानै नोङो मानो खोन्थायाखै? क्राइटेरिया गैया होननानै मानो खोन्थायाखै? दिनैनि दिनाव नोंथांमोना मानो जोंखौ बर' हारिखौ थगायनांगौ नोङो प्रमद बर' नोंथां? इउ आर वान अफ द बम्बास्टिक लायार प्रमद बर'। डेस्ट्रयारसो नोङो सासे, बुजिबाय प्रमद बर' नोंथां? नोंथांखौ क्रिटिसाइज खालामगोन। नोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ जोङो सापर्ट खालामदोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' नों खोन्थालाय, ससियेल मिडियाआव बुंलाय, दायोनो बुं, गाबोननो बुं, बड'लेण्डखौ जोङो मानो मुभमेन्ट खालामदोंमोन? नोङो बुंदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थागोन, आन्दलन खालामगोन जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावबाय सारबाय थागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर' नोंथां। बर' हारिनि जाथि जेसेबां जाम्बा जाम्बि लेखा गोरोंफोर दङ लानानै सोमावसारबाय थादोंमोन, नाथाय दिनैनि दिनाव नोङो मानो थगायखो? वेयर इज इउर बड'लेण्ड प्रमद बर'? इउ हेभ टुक स' मेनि प्रमिस, बुजिबाय प्रमद बर' नोंथां? नाउ वेयर इज इउर बड'लेण्ड प्रमद बर'? खोन्थादो नोंनि प्रमद बर' बड'लेण्ड मुभमेन्टआव अबाव थांखो? नोंथाङा बुंदोंमोन गिदिर गिदिर खोथा, आंनाव जेबो CEM जानायनि गारि गिदिर बायनायनि सिमां गैया। दिनैनि दिनाव नोङो मानो बुंखो प्रमद बर'? बिनिखायनो इंराजियाव मोनसे एग्जाम्पल दं, हिस्टरि रिपिट इटसेल्फ होननाय खोथाया बेनो प्रमद बर' नोंथां, बुजिबाय? गावखौनो बारा लेखा गोरों इडुकेटेड साननानै लानो नाङा, बुजिबाय प्रमद बर' नोंथां? नोंथाङा दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि जेसेबां जाम्बा जाम्बि दङ, लेखा गोरोंफोर दं, इडुकेटेड एन्ड आनइडुकेटेड मानसिफोर दं, दिनै बिथांमोननि जिउजों लाइफजों नोङो दिनै प्ले खालामदों प्रमद बर' नोंथां, बुजिबाय? नोंथाङाबो बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय गोबाङै खामानि मावबोदोंमोन, नाथाय नोंथांनि खामानि मावनाया दिनैनि दिनाव भेलुलेस प्रमद बर' नोंथां। नोंथांखौ रावबो दिनैनि दिनाव रेसपेक्ट होआ, सनमान होनाय नङा। मानो? नोङो मानो थगायनांगौ? होमबा जोंनि बर' फिसाफ्रा इसिबां लाख लाख सिलाय गुलिजों मानो गावथार जाबोखो? मानो सेक्रिफाइस जाखो? नोंथाङा बुंबावदों जोङो दिनैनि दिनाव बर' हारि महरै जुदि सिनायथि जानोब्ला जोङो मालाबाबो बेबायदि आर्मस रिभलिउसन खालामनो नाङा, हाथियार हमनानै जोङो मालाबाबो बुहुमाव गेरेमसा हारि होननानै जोङो रावजोंबो सिनायथि मोननाय नङा, गमामायैनो जोङो जोबस्रांलांगोनसो होननानै नोंथाङा बुंदों। दिनैनि दिनाव जुदि जोंनि बर' फिसाफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ गारनानै हाग्रा बंग्रा थाहैनानै जुदि बिथांमोनहा बेबायदि दावहा नाङामोनबा बड'लेण्डनि थाखाय, माने जेसेबां बर' फिसाफोर दं बिथांमोना बेफोरबायदि दावहा नाङामोनब्ला बर' हारिनि थाखाय दिनैनि दिनाव नोंनि BTR एकर्डआबो मिनिंलेसमोन प्रमद बर'। नोङो BTCनि BTRनि CEM जानो मोननाय नङामोन नोङो प्रमद बर'। दिस इज द इउर लास्ट गल्डेन अपरचुनिटिस प्रमद बर'। किप इन इउर माइन्ड प्रमद बर', बुजिबाय? नोङो मालाबाबो जानो मोननाय नङामोन प्रमद बर'। बिथाङा मोनथिखागौ बेखौ, जुदि आङो बे BTR एकर्डखौ खालामाब्ला आंनि गल्डेन सान्सआ गैखाला, आं गोमाबाय। आङो माने आंनि जि सिमां दंमोन, हप्स दंमोन, दिनैनि दिनाव आं साक्सेसफुल खालामनो हानाय नङा। बिनि थाखायनो प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरखौ थगायनानै पलिटिक्सआव थांदों, बुजिबाय? रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बुजिनो नाजा। प्रमद बर'आ सासे लायार, बम्बास्टिक लायार, जोंनि बर' हारिखौ डिस्ट्राक्सन खालामग्रा प्रमद बर' बिथाङानो दिनैनि दिनाव बिथाङा CEM जानानै गोदै गोदै खोथा बुङो। आइ एम नट ए
डिस्ट्राक्टर होननानै बुङो बेयो बुजिबा I am a constructive होननानै बुङो लाजिनांगौ नोङो जुदि कनस्ट्राक्टिभ मोनब्ला नोंनाव जुदि इसिबां नैबे ब्रेनाव जुदि नोंनाव मोजां रोखोमनि साननाय दङमोनब्ला बर' हारिनि नोंनाव मोजाङै गोथौयै डिपलि थिंकिं खालामनाय दङमोनबा बर' हारिनि जेसेबां माने बर' फिसाफोरा सेक्रिफाइस जादों बेखौ नोङो जुदि सनमान होनो रोङोमोनब्ला बेबायदि थगायनाय नङामोन नेभार इउ विल नट डु लाइक डेट प्रमद बर' बुजिबाय नोङो सासे जोलैनि हांगार